नै बेगा बेसेबां मोजां थान्दा आरोना ओमफ्राय मोजां मोजां मोनबाय सिङावसो सोना दोनजोबहाय दखानदारना बोरैबा आलाया बेयाव हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांनि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दा नै ओंखारनांगौ जालायबायसो फिसालानि थाखायनो आरोना दा नै थांनोसै दा नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो बेनिफ्राय भिडिअखौ नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामनानै कमेन्टबो होलांबानो जाबाय थ' लोगोफोर होमबा ब्लगखौ जागायजेननोसै जोंना बुख्रुबग्राया नै सेस बुख्रुबजोब्बाय दादाया मिथिगौ नोङो नायगोन सिफायजोब्बाय नै हुलुआ गाज्रि फाजि मानसि बियो बैयाव लामनायखौनो बोख्लायनानै माला सिफायखो आं खालामला होन सरि होन नायनि माबायदि सरि होनोमोनलाय सरिया होनलाय बिदि खोमा खेब औ मामियाबो रोंगौ मामियाबो होनलाय सरिया बोरै होनो नों दाय मावाखैना नै बेनो दाय मावदों इस लोगो जानो ओइ हामा बल जोआ नानिया हिनजावसो नायगोन गिदों नोंखौ गिबाय हनै नायसाय बिदि नायनानै सोगाबो बे हिनजावफोरखौ मिथिगौ दाख्लैबो लियाखौ जा सोगावखांबाय बिदि नायनानै खाथियाव नायनानै नायगोन हामा ओरै नायगोन हामा जुथाखौ मोजां मोनलै बियो औ मबाइलखौबो दिनै नै बेयाव दोननायखौनो आंनिखौ बेयाव बिदि दोननायमोन आङो बेयावहाय न' सिबगासिनोसोमोन बेयावहाय एकदमबारे फिउ ओरैजों खोलैहरबाय बे नाख्रांला हरलाबायबाय बेयाव दोननायखौनो दा बेलासि टाइमा नै खयथा जाखो 5टा जाबाय दा ओरैजों जोङो थांगासिनो गसाइगावआवसो बाबाजों थांगासिनो दा मोनसे जिनिस बे फिसालायानो माबाखौहाय ट्रलिखौहाय सिफायना होबायना बेखौनो गोदान लायफिननो नागिरदों आरोना गाबोन थारमाने बिनानाव थांसिगोन नालाय ओमफ्रायहाय ट्रलिखौहाय सुदोंसोमोन आरोना ट्रलिखौ सुनानैहाय फोरानदोंमोन बे फोराननायखौनो गोजौआवसो थिखांनानै दोनहरखादोंमोन आइयाहाय दाना मारै आज्लं हरखो आं मानसिखौ नायगासिनो खामोन आरोना बे नायबाय थानायावनो दसेल' मेगनल' मोख्रेबदोंमोन आङो बेसेबा गोजानावसोमोन माला खारबोदों बेयो खारबोनानैहाय माला थुख्लाय हरखो आखाइजोंनो माबासो खारदों आरोना मानसिया आज्लं हरखादों आज्लंनानै जुलदुं खोलैहरबाय खोलैनानै माबायाबो फुराना खाथारसोमोन नालाय गोजौ अखासोमोन नालाय ओमफ्रायहाय बेबो एसेयावनो ज्राम गोलैनायावनो जाबायबो आरोना हुलथुं खालथांनो बे बोग्रायानो बे नारग्रायानो बायबाय आरो दा बेखौनो ओरै गसाइगावआव नायनायसै थागोन खोमा होननानै बेखौनो नायनो नागिरबाय आरोना नङाबा क'क्राझारावसो बांसिन थांबाय थानाय जायो नालाय बेयाव जायगाफोरखौ मिथियो आंथ' गसाइगाव फैफेरनायानो जाफेरा बोसोरसो जाबाय गसाइगाव फैफेरियाहाय दा बेखायनो जायखिजाया नागिरलाहैनोसै आरोना अबेयाव मोनो नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि लानाय जायो माबायदि लानांगौ जायो लानायाथ' गिदिरखौ लायाबानो जाखाया फिसायाथ' खामानियाव फरायखाया गांसे गांनै गोजां बोथोरनि सि सोबानो माबाजोबखायोना मा होनो बुंजोबखायो दा थांबाय थानोसै आरोना मोनाबायबो नै बेलासिबायबो दाबायदियाव जा थाब सानाथ' ओरैनोथ' 6टायावसो हाबोमोन गोलोम बोथोराव नै गोजां बोथोर हाबबायना दाथ' जा मोजां बे जायगाया मा होनो बिबार बारोना बाबा बिबार बारबा जा साइस नुगोन जा मोजां मा जायगा बियो फानबारि जा गोबाव जाबायमोन आङो फैयाहाय गसाइगावजोंहाय आयौ बोसोरसे जाबायमोन फैनायानो जाया फैनांगौबो जायाबो नालाय ओरै क'क्राझारजों थांबाय थानाय जायो आरो बेजोंनो बांसिन मिन्थिनाय जायो बबेयाव मा दं मा गैया बेखायनो हजों थांनाय आरोना बेग नायफैबाय नै बेयावनो ट्रलियाहाय बेयावनो नै दङ
बै फुराना बै खाथिनि दखाना बेयावनो एकदम गोदोनिफ्रायनो जिनिस बायोमोन आरोना दा बेयावनो नै नायफैफिनबाय डाঙर साइज आयु नातिया देरगुलायबाय लाबाय नै होथ'वाखै नै बेखौ लाबाय दा नै लाबाय ओमफ्राय र' बैयावहाय मोनसे दखानावहाय एसे थांनानै फैनि आंनि लोगोनि दखान दङ बेवहायसो हाबैनि दै नोंथांमोनहाबो नायलांबाय थाबानो जाबाय मा मोनो नै दोनहैबाय बेगखौ लानानै ओमफ्रायहाय बैयावहाय लोगोनि दखान दङ बेयाव एसे नायनि मा दं र' नायदो दै बिराद मोजां बुस्थु लाबोयो बियो दाबो हाबफैफेरनो मोनाखै आङो दिनै फार्स्ट टाइम हाबहैनोसै र' बेखौ एसे बागदाव होहैनोसै आं नै बिल्डिंआ आर दास कमप्लेक्सनो केक दखानबो दं बेयावनो नैबे नुहुरनायानो लास्टजोंहाय र' हेल' हारसिं दखानदारानिसो लाजिबावो नुबाय नै दा देखायबावगोन आङो र' एसे प्रमसन खालामनां नै नुवाखै बेसेबां मोजां बेगफोरा नै सेन्देलबो दङ दाबो गोदान सोथ'वाखैनो र' होमबाबो मोनबावगोन नै फिसा ओरैबो दङ गाहाय फामसु दङ बेवहायनो ओमफ्राय बैसोर दख'नाबो लायो सिजौनि दख'नायाव सिजौनिखौ बिसिनिखौल' लादों कुर्ता कुर्ति नै साहा लोंग्रा ना मा लोंग्रा जाखोथाय रागासो खोबलायलायनानै दोननांगौ आरो साहाखौ नै आखाइ गानग्राफ्रा बेल' आखाइ गानग्राफ्रा जोबजोब्बाय मोनथामल'खासै बे मा बियो फिसा एफा फिसा बेगफ्राव लानो आखाइ फुगारनो मोनसे लानोसै आंहा बोरो 8था लानोसै मा सेन नामा बांगालफोरनि दां बांगालफोर ओरैनो होफैगोन ना माखोथाय रागासो बिसिना गोथाव जायोथ' दखानदारा नुबाय आंखौसो खेबगासिनो आखाइयाव गानग्राफ्रा नै नुबाय दा बेसेबां मोजां जिनिसफ्रा गैथ'बावलासिनो फैबानो जाबाय नै स्ट'रा ARA हनै ओइ जेब्लायबो माबा खुला नामा ना बुधबाराव खुला दा मा कमप्लेक्स मोनलाय बियो दास कमप्लेक्स जेब्लायबो खुला बेयावनो बिराद मोजां रायलायगासिनोसोमोन नै बिराद मोजां रायलाय आङो व्लग बानायबाय थादोंमोन दाना साइडआवहाय फिसा खोनाजोब्बाय आरोना दा एडिट खालामनायावसो खोनाबाय आङो माने मिउजिक दामनाय खोनागासिनो बेनो कपिराइट फैलायगोन ना बेखायनो आङो भइस अभारसो होना होबाय ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय नै कुर्तिफ्रा बिराद मोजां दङ माने सिम्पोल आरोना जों बायदिनि थाखायथ' बिराद मोजां ओमफ्राय उन्दैफ्रासो बिदिखौ फसायोना फसाया जायखिजाया जोंफोरबायदिनि थाखाय बिराद मोजां आरोना माने सिम्पोलैनो बिराद मोजां क्लासि आरोना माबाफ्रा नैबे रेड कालारखौथ' आं ओरैबायदि मोजां मोन्दों माने आङो लागौ सानदोंमोन आरोना ओमफ्राय आंहा गांनै कुर्ता अर्डार हरखानाय दङ ओमफ्राय बे रेड कालारनिनो मोनसे आं ओरैबायदि गाननो लुबैबाय थाखानायमोन रेड कालारनि बेबायदिनो रेड कालारनि गांसे अर्डार हरनाय दङ आरोना ओंखायनो लायासै आङो दाबो सफैयाखै सफैनायाहाय ओमफ्राय बिराद मोजां मोनदों आङो ओरैबायदि मोजां सिफ्राबो जि गुरै बिराद मोजां जोबखा आरोना क्वालिटियाथ' नै टपफोरबो दङ बेयावहाय स्ट्राक बादिफोर बिसोरो एसे खुलिनानै देखायनो थिनदों आङो माबायदि गानजायो बेखौहाय होननानैहाय बियो जाहैबाय नै बेबायदि सिङावहाय माबाफोर टपफोर गाननानै बेबायदि गानजायो आरोना बियो बेबायदिबो दङ बिदिनो नायबाहाय खाथियाव गसाइगावनिफ्रा नायबाहाय नुगोन बेयावहाय बिराद मोजां दास कमप्लेक्सखौथ' बयबो मिन्थिखायो जानांगौ ओमफ्राय नायबानो जाबाय आरोना बेयाव दख'नाफोरबो दं नै दख'नाफोरा सिजौनि दं जाहैदों ओमफ्राय दस्राखौ लानाय जायाखै बिसोरो ओमफ्राय आंथ' बिदि दख'नाफोरखौ गाननायफोरनोबो जाया नालाय बिराद मोजांमोन
दे गाननानै देखायनि दे आंखौ खेबलाय न' नों खेबजायाबा दखानदारा दे न' ओरैजों खेब सिदायै औ बिदियैनो खेब जारलाहाय बिराद मोजां माबायाबो सियाबो बिराद थान्दाखा आरोना ओमफ्राय बेनिखौ नायनो हमसै ना अनलाइन हरफैना नोंसिना अनलाइन हरो ओरैनो नै बेबायदि ओमफ्राय नै माबाबो दंखायो फुलनिबो दंखायो मोजां मोजां मोनबा सिङावसो सोना दोनजोबहाय दखानदारना बोरैबा आलाया आलाय बेयाव मैला नांजां गिजोबबाय मैला नाङो मैला नांजां गिनानै माबा सोना दोनजोबो नै बे ओरै दोननाय एकदम सोना दोनजोबनाय आं दानिया बेग कालेक्सनखौ एसे देखायलांबावनि दे नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बेगा नै बेसेबां मोजां मोजां किउट किउट दंसोगारो आरोना ओमफ्रायहाय नै आं देखायलांनि र' एफा बुरजा देखायजोबनो हाला फैनानै नायफैदो नांगौबा फैनानै नायफैदो आरो एआरएआव होबाय थाखायोना नोंसिना पेजमोन ना पेज दंखायो बेवहाय नायबानो लाखो नै आङो नै है माबा खोनांगौ इयारिंसआ नै बिदिखौबो लाबाय औ गोरोंथारसै नामा मा जाना होजायो आंहा एखमबा एखमबा ओरैनोबा नै आरोबाव बेखौथ' आंहा ओरैबायदि फसायबाय जायखिजाया आंहा फसायजोबदों इयारिंसफोरखौ आंनि गानग्रा स्टाइल जोब ओमफ्राय नै बिराद मोजां माबा मा होनो सेन्टाहाय बांद्राय खराबो नङा उर्दु लिरलायनायसो खिन्थु मिथिला मा होननाय जायो बबेनिफ्राय मोनखोथाय बेयो बुजियासै आं नै फिसा फिसा वाइफ्स थाइलेण्डनि बावसोदां नैबेथ' गासिबो ना थाइलेण्डनिसो अबेयो ए बेयो फेनफ्रा थाइलेण्डनि सेन्देलाबो ए बेफोरबो गासिबो गाय गायसना थाखाय बायबायसै औ नै मालाबा फैनोसैलाय दे औ थांसै जोंबो बाय बाय दे औ बेसेबा गोबावसैमोन नालाय लोगो मोनैयाबो ओमफ्राय दिनैसो लोगो मोनदों गोजाम लोगोफोरखौ लोगो मोनबा ओरैबायदि गोजोननाय मोनखायो आरोना माने खुसियानो मा जाखायो ओरैबायदि खुसि मोनो ओमफ्राय बेयावनो दसे थाथ'नाय जाबाय ओमफ्राय बेनिफ्राय नै मम' लाबाय ओमफ्राय आरोबाव आङो दा माने एमब्रयदारि सुगासिनो नालाय बे एमब्रयदारिनि जिनिसखौबो एसे लाना थांगासिनो सानबाय आङो नागिरनो एसे बारा मोनथिया सोंला सोंलु नागिरना मोनबाय आरोना थ' होमबा बेखिनियाव दोनथ'नोसै आङो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं